फिर बरियानो आरोना। हेलौ लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायहरलायबाय लोगोफोर। बे बोरायनाय मोखांखौ लानानै लोगोफोरा माने इउटुब बायदिसिनायावसो नुयोमोन आं। दिनै माने गावनि मेगनजोंनो मोगथाङावनो माने आपेल बिफां नुफैबाय आरो। नुफेराखैमोन आं, दिनैसो नुबाय माने नुफैबाय आरो ना। नै रुपाथिनि आपेल फिथाइ, आपेलानो नोगोद फिथाइ थायगासिनो आरोना। ओरैबो दङ आपेल बागान दं, सब बागान दं। दै मैगं थाइगंनि बागानबो दं माने लोगोफोर, ओरैबायदि दं। बिलाइ बारि, बिलाइ बागान ओमफ्राय मालाय माबायदि गायोबा बिलाइफोरखौ ओमफ्राय मालाय हाजोबाबो माबायदि खिथि मावो नायनो हागोन लोगोफोर। बै लामाया माने हाजोआव माबायदि खिथि मावो लोगोफोर नायनो हागोन। सब खिथि दं आरो माने बान्दा कबि, आलु, बिलाहि सब दंजोबो लोगोफोर। नैखौ मा होनोमोनथाय? आपेला फिथाइ थायगासिनो दं आरो निगिरजोबो दं। नैनो नोगोद थायखादों आपेला। र' खाथियाव देखायनो आं एसे। आरो ओरैजाय मैगं बारि सब माने हाजोआवनो गायो दै मैगंखौ। नै आपेला नायनो हागोन लोगोफोर, मिनिथो बिराद थायदों माने। आरो सब खिथि दङ, बे मुला खिथि, ओरै जुखाम खिथि, बान्दा कबि बायदिसिना दं मालाय। हाजोबाबो नोगोद मावो माने, ओरैबायदि माने। मन्दिराव जों माने खामानि मावनो फैदों आरोना, ओरैबायदि आरोना। नाहरनो हागोन ओरैजाय सिनारिखौ, हाजोआ माबायदि बिराद बिथोराव दंफैयो जोङो। ओरै रुफा बारनानै खनायाव गामियाव दंफैयो, नायनो हागोन। माबायदि आपेल दं, बिराद आंगुर सांगुरनो जाब्रां जुब्रां दङ, बिराद दंफैयो आरोना। बै लाइन गायनाया माबा नुहुरनाया बिलाइ दं, बिराद जाखादों मालाय हाजोनो। हाजोफोरा माबायदि माने जोमै जादों, अखा हानाया सान्दुंबो दुंदों माने। हाजोबाबो माने फुरा हाजोखौ लांदां खालामना माने बिराद खिथि मावो आरो माने। बैफोर माने दंजोबो आरो खिथि मावनाय, माने ओरै खामानि मावग्रा दं। जाब्रां दंफां नोगोद थायखायो, नायनो हागोन माबायदि बरिया सिनारि जायगाफोरा। बिराद हाजो माने खिथि मावो आरोना। सब खिथियानो दं बेयाव, बान्दा कबि, आलु, बिलाहि सब खिथियानो दं। नैबे मा होनोमोनलाय बेखौ मिथियादे, बेखौ मा नामखौ मानलायो बिराद जाखादों आरोना। आंगुर फिथाइ सुमु गोनां ना मा होनखो, फिथाइ सुमु आरोना, आंगुर बायदि जि जाखादों। नायनो ओइ थुला थांना फैनि। नै माने बेयाव माने मा होनोमोन बेखौ, मेजेरनाय जाब्रां होनो आरोना। बिराद दङ आरोना, खिथियानो गोजा बेनो माने फुरा खिथि गोजा आरोना। ओरैजायनि नायना लोगोफोर, ओरैबायदि खिथि मावदों आरोना। ओरैबायदि खालामनो हायो, फुरा ओरैबो दं नायनो हागोन माने हाजो नाय माने खिथियानो गोजा आरोना। माने बिलाइ बागान आरोना, बिराद दङ माने। ओरैबो नायनो हागोन माने बेयाव होथेना दं आरोना, जाथा माथा माने हाबनो होआ मानसिफोरखौ, ओरैबायदि आरोना। एसे नायनो हागोन बरिया। जोमै खोबहांबाय, अखा हानो सान्दुं दुंनो।